गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरनानै दिनैनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि रादाबखौ जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया अदालगुरिनि डिसि अफिसनि कनफारेन्स हलाव मानगोनां सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर गभर्नमेन्टनि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि मोनसे जर'खा सावरायजथुम जालाङो। बे सावरायजथुमाव बिटिआरनि गासै बिथिंनि जौगालु खामानिफोरखौ फैबाय थानाय समफोराव बोरै मावफुंना मोगथां महर मोनहोनो हागोन बेखौ गोथौयै सावरायज्लायनाय जायो। आरो बे मेलाव बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीजों लोगोसे गासै मावफुं सोद्रोमा बिथांमोना बाहागो लायो होनना डक्टर नीलुत स्वरगियारि बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायो। आरो लोगोसे बे एखे जिल्लायावनो फार्मार सेल सेन्ट्रेल इउपिपिएल कमिटि आरो अदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि फार्मार सेलनि बानजायनायाव मैया बिडिएफ अफिसाव एफपिसिनो ट्रेनिंजों लोगोसे फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिया जानानै थाङो। आरो बेवहाय सीएम प्रमद बर' बिथाङा बुङोदि आबादारिफोरानो जोंनि ओनसोलनि गाहाय आरो बिथांमोननि गोहोआनो अराय जोंनि बिटिआर सरकारखौ गोजौ फारसे सुंथाना लाखियो। ओंखायनो आबादारिफोरनि जौगानायखौ बिटिआरआव लाबोगोन होनना रोखा रावजों बुंथियो। बे हाबाफारियाव एमसिएलए माधव छेत्रीजों लोगोसे गोबां मानिजाथाव सुबुंफोरनि बाहागो लानायखौ प्रमद बर' बिथाङा गावनि फेसबुक पेजआव फोरमायो। बेराफारसेनो अदालगुरि जिल्लायाव इउनिटि फर्म अफ एक्स एनडिएफबि आरो सिसिबिएआइनि बानजायनायाव समाजारि जेंना आरो हारि जौगानायनि सायाव सत्रपारानि गेलेग्रा फोथाराव गासै 28टा गामिनि मेलेमजिबि सुबुंफोरजों सावरायज्लायनो मोनसे गुवारै हाबाफारि लायो। आरो बे हाबाफारियावनो इउनाइटेड फर्म अफ एक्स एनडिएफबि आरो सिसिबिएआइनि दैदेनगिरि बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि गासै 28टा गामिनि रायजोफ्रा लिंहरनाय लेखा मेलाव गोसो गुदुङै बाहागो लाफैयो। आरो बे मेलाव आथिखालाव सोलिबाय थानाय खायसे गाज्रि समाजारि आबहावा जेरै जौ लोंनाय, जुवा गेलेनाय, ड्राग्स बाहायनाय, डेनड्रेड सोबनाय, जौ फाननाय, गान्जा फाननाय, सासे हाबा जाखानाय हौवायानो हिन्जावसा दोनखारलांनाय आरो सासे बिमा जाखानाय थामहिनबा हाबा जाखानाय हिन्जावसायानो गुबुन हौवाजों दोनखारलांनाय बायदि बायदि जेंनानिफ्राय बोरै समाजखौ बोखांनो हागोन बेखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो होनना बिथांमोना फोरमायो। लोगोसे बेफोर जेंनाखौ मावफुंलांनो थाखाय 28टा गामिनि सुबुंफोरखौ लानानै मोनसे कमिटि दानाय जागोन आरो बे कमिटियाव माखासे आयेन दानानैबो बेफोर खामानिफोरखौ मावलांगोन होनना फोरमायो। आरो इयुनाव बिथांमोना सोरगिदिं जेराव बर' सुबुंफोरा रायजो जाना दं बैफोरावबो बैफोर जेंनानि सोमोन्दै सावरायज्लायना बैफोर जेंनाखौ फोजोबस्रांनो नाजागोन होनना रोखा रावजों फोरमायो। सान हर सानफ्रोमबो गोबां दल संगठननि दैदेनगिरि, राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोननि आसाम स्टेट रिडिलिमिटेसननि फाइनाल ड्राफ्ट लिस्टनि जा गले गले खुद्रिबोनाय दिन्थिबोगासिनो दंमोन बेखौ नेवसिनानै आसिमा बोराइ दिन्थिनाय बायदि मैया भारतनि हादोरगिरिनि जोबथा गनायथि मोननाया फिन आरोबाव गोबां दल संगठननि आरो राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोननि गोसोआव आघात लाबोफिनबावो। मैया समाजारि बिजोंजों हरखाब मोनथिजानाय बिक्रम दैमारि बिथाङा समाजारि बिजोंनि सिगाङाव खायसे सोमोनांथाव अजद लाबोदों। बिथाङा आसामनि मन्त्रि उर्खाव ब्रह्म आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर'खौ थांखिनानै बुङोदि बावैसो सिगाङाव क'क्राझारनि बनरगाव आनसलिकनि सिङाव थानाय मोनद' भिसिडिसिखौ एसटि रिजार्भ समस्तिनिफ्राय दाननानै जेनेरेल एमएलए समस्तियाव सोदेरनानै लानायखौ बे भिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय रायजो राजाफ्रा माब्लाबाबो गोजोनाखै होनना रोखा रावजों फोरमायो। आरो बिथाङा बुंबावोदि मोनद' भिसिडिसिखौ दानना लांनोसै होनना बिटिआर गभर्नमेन्टनि अनगा रावनियावबो सोङा होनना बिथाङा बुङो बेबायदि दानख'नायजों जोंनि एसटि रिजार्भ समस्तियावनो एसटिफोरखौ देरहानो हायै खालामनायनिसो बेयो मोनसे खैसार। 19टा बिटिआरनि सार्कोल अफिसाव थानाय 19टा गुबुन हारिनि अफिसारफोरा मालाबाबो जोंनि सेन्टिमेन्टखौ बुजि मोना आरो बिटिआरनि प्राय सिएसडि आरो डाइरेक्टरफ्रा बर'नि अनगा गुबुन हारिनि जानायनि थाखायनो फारफ्रोमथिंनिफ्राय हारियाव बेबायदि खैसार जादों होनना बिथाङा रोखा रावजों बुंबावो। आरो बिथाङा बिटिआर गभर्नमेन्टखौ रिडिलिमिटेसननि सायाव आयेननि हेफाजाब लानो खावलायो आरो नङाब्ला काउन्सिलाव मोनसे केबिनेट डिसिसन लानानै स्टेटआव दैथायहरनानै स्टेटखौ जाहाथे इउपिपिएलनि एमएलए आरो बिजेपिनि एमएलएफ्रा नारसिननो हायो बेनि राहा लानांगौ होनना बिथाङा रोखा रावजों बुंथियो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम आंनि रादाबखौ खोनासंनायनि थाखाय फिन आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब, शेयार आरो लाइक खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।